जाबाय Hello everyone welcome to the show Come on guys आं नोंथांमोननो सरप्राइज खिन्थानो नागिरदों नायलाय नै बे मा जिनिस बेथ' आलु बिफांसो गाइसमोन नै खाबावबाय ओमफ्राय आलु फिथाइया नै बिराद गिदिर बेदरबो दङ आरो खाबावबाय I got two fruits ओमफ्राय नै बे बेदर थांबाय बेखौथ' मिथिखायो ओमफ्राय नै बिफांनिफ्राय गाइसमोन ना नायनानै लादो खाखानायबावसो ना गाइसमोन भिडिअखौ मोजां मोनबायबा लाइक शेयार खालामनो दाबाव कमेन्ट खालामनो दाबाव आरो जायफोरा साबस्क्राइब खालामाखै बे बिथांमोना साबस्क्राइब खालामनो हागोन लोगोसे खनानि बेल आइकनखौ थुनो हागोन थेंक इउ भेरि माच लाभ इउ गोजाननिफ्राय फैखादोंना दा सौफैबाय आरोना दावबैसे दे अके हेलौ गाइस दा नै सौफैबाय जों बाजै मोननाव आरो गनिन्दाजों आंजों जिबि ब्लग्स मा खालामदों अर सायदों औ दे जिरायगोन दा जों गनिन्दाजों आंजों ना जिबि ब्लग बिथांजों आंजों बाजै बिबुंथि मोननाव दंफैयो गासिबो बेबो बाजै बैबो बाजै बै सिथाव मोनजासिगोन ओरैयाव हयले गैथारा नङा जों बिदियाव गैया गगा मोनदों गाराङा एसे आलदा खोनानो हागौ रायजोफोर गाइसमोन ओरै होनो दाबावलै लाइक साबस्क्राइब गासिबो खालामजोब लोगोफोर जों नै साबसिन भिडिअ लाबोगासिनो दं गोजानाव थांनो नाजानोसै जों एबा थांगोन दाबोथ' एसे एनै थांगासिनोखा गुसुनि थाखायनो जायाना गोजांनाया एसे खम जाबावथोंसै फंबाय आं नोंनाव मोनसे कुइसन सोंलै गोदो उन्दैयाव लेखा फरायबोनाया लेखा फरायदों मासे मैदेरखौ नोङो मारै हासुङाव सोगोन दे बुंनायसै बिनि एन्सारखौ मासे मैदेरखौ मारै हासुङाव सोनो हायो खिन्थु गोदो स्कुल लेभेलाव जोङो मोनबोनाया जकिं स्टाइलनि हानाय नङा रावबो हानाय नङा बेवायालाय मासे मैदेरखौ नों बोरै हासुङाव सोगोन औ जेरैखि सोआ बिराद गिदिर प्रश्न एन्सारखौ एसे उनाव थागोनलां दा आं खोन्थाबा मोजां जागौमोन एसे मोजां जागोन ना बेखौ खोन्थाथारसै खोन्थादो सोरजि नों रोंगोना रोङा मासे रोंनाय नङा नों खोनाखाबाय मासे मैदेरखौ माबोरै हासुङाव सोयो नोङो मारै सोयो जेरैखि सोआ हाखौ नङाब्रा बे मोनसे जक्स नालाय उन्दैयाव जोङो मोननाय हिसाबै आरो बेखौ सोनांगौआ जाहैबाय नोङो लेखा सादा लादो कार पेन्सिल मोनसे लादो आखिदो हासुं सिङाव मैदेरखौ आखिबानो जाबाय सोनाय जाबाय आं मोनसे माने
मोनसे जौदु आरो दै दोनग्रायानो जा माबा जौदु बेखौ खुमब्रा फिथाइखौ बे जौदुआव मारै सोगोन जौदुआव औ आच्छा नु दानखावनोबो मोना होनबा जेबो खालामखौ मोना ए मारै सोगोन बेखौबो आखिनानै सोबा जाया माने सोथारनांगौ औ दानखावनोबो मोना जौदुआ बै गारहा बादिखौ होनदों औ गारहा जेनेबा दै दोनग्रा जौदु औ बेवहाय सोनांगौ बाहाय सोनांगौ दानख'नोबो मोना जौदुखौ दानखौबो मोना बिगुर सैलाबनानै सोगोन सैलाबाबो मासे गोरा प्रश्नलै जौदुआवनो खुमब्रा सोयो आरो ना दानस'नोबो मोना दानख'नोबो मोना बे जौदुआ जौदुयैनो थागोन फेसेवनानै सोनोसै फेसेवा माने बिनि माबाया जाहैबाय फिननाया जाहैबाय माने एसे गोरलैयावनो जौदुखौ ओरै खानानै दोनखायो आरो जौदुखौ ओरै गोरलैयाव खानानै जानलायाव दोनखायो ओमफ्राय खुमब्रा देरबाय थाबाय ओमफ्राय उनाव बेखौ हासुनानै लांबाय बोरै सोआ बेखौ रावबो मिथिया आरो गोमोजोबबाय ओमफ्राय बिदि सोयो हाबलांबाय आरो बेना औ आच्छा खुमब्रायाथ' गोरलै जाबायना औ दाना खानानै दोनबाय जौदुखौ खुमब्रा देरबाय बेयाव नांथाहैजोबबाय जाहांबाय ए सिथाव बिदिनो सोयो आरोना बिदिनो सोयो औ साबसक्राइब खालामना हो होनदोंमोन बेवाय सासे ना बाजै सासे सिनायखागोन जाग्रा लाबोबाय नै गोथाव साहा लाल साहा औ गाइखेरा गैया जौ बिदै ना मा बिलाय औ बाजैया ओरै फैदो आजा लादु जानाय होनबाथाय मानिला ने लारु डाइरेक्ट जानो न' बेवाय बहुत टेस्टी बरिया टेस्टी नोंहा थांदों बे आबैमोनजों जाहैदो दोनदो दोनसै बिथांनाव बोरै रायज्लायगोन बेखौ एसे गाइखेरा माबादों जोख्लायफ्लांदों मोसौआनो मोनाबायना एसे फुलांबायना मोनालायबाय लोंदो दे औ मा होनो आबौआ लोंहैदो बेयाव आबौमोनजों थां फैयो नोंहा गोथाव जादों भिडिअ'आव था भिडिअ'आव लाजाले नुबाय नों आयौ मामाथ' बिदि खालामदों बेयाव लोंहै थां बि भइसनासो मालाय 1 मिलियन थांबाय आंबो दहाय नुदों 10 लाख कंग्रेचुलेसन होबायना बर'नि गेजेराव फार्स्ट 1 मिलियन 10 लाख साबस्क्राइबार फंबायनिसिम जोबोर साबायखर कंग्रेचुलेसन ना कंग्रेचुलेसन जासिहरनाय थाबाय औ आरो बिथाङा मोजां दावखोलांबाय थादों बर'नि गेजेराव नाम लाखिनो हाबावथों औ बेवायाबो एसे बुंहरदो भइसखौ दे मोजां जाबायना बेना बर'नि गेजेराव बिदिनो जौगालांबाय थादों आगैया जेब्लायबो नोंथां बुंबावदो मा बुंबावनो ओरै सिदासो थानाय जानांगौमोन जोंनाव फैदों आरो आगैमोना जेबो मोनजासै लाल साहा ओमफ्राय जोंहा लारु देखादोंमोन नालाय ओमफ्राय आंनि भिउवार्स लोगोफ्राबो नुबा बे आगैनि दैहुं नार्जारि इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै होबानो जाबाय आरो बाजेनखौबो साबसक्राइब खालामना होबानो जाबाय ओमफ्राय आंहा सोमोन्दोआव बेवाय जायो सासेखौ आं गोमाखै जागोन दंब्रा ओरै दं अनलायनानै आंनि भिउवार्स नोंथांमोन आं बिथांमोननावबो
साबसक्राइब खालामना हो बिथांमोननि भिडिअखौबो नायना हो लाइक खालाम हाजासे शेयार खालाम खुनु खोथा गैया लागावनानै होजोब जौगालायनांगौ फावजोब गावजोंनो सापर्ट होलायनांगौ औ होमबासो बयबो जौगानो हायो बै जों गासिबो गामि मोनसेनिखा मोनसेनिनो जों औ गाइखेरानो गैया होमबाबो लाल साहाजों लोंसाबबाय बिराद नै एसे थाफैदो एसेयाव जानो नुजाफैबानो जायोना औ बिदिब्ला एसे आंनि खाथियाव फै नोंबो एसे रायज्लायफैदो बेखौनो मोसानायाव लां मालाबा मोसानायाव मोसालोंबावसो नोंसोर सानैखौ मोसाहोगोनब्रा बुरजाबो एसे हेन्देला बिराद मोजांथ' गरिला ट्राइपडा बेबादि सापर्ट होग्राखौ बहा मोनो बेवहाय नंगौ औ बिराद सापर्ट होखायो बिबोनाङाबो जोंना सापर्ट होलायनांगौ बे नानिखौ लाना होयोना जों भिडिअ बानायबा लाना होयो ओमफ्राय बिसिया नोंखौ एसे खेबबाय बिसियाबो एक्सपार्टखा होनबा मोजां जायो बिराद सापर्ट होयो जों बादि बिजावजालि जोंनि बिजावजालि अनलायनायखौ मानसिफ्रा नुनानै होनहरो ना जों जेब्लाबो अनलायबाय थागोन बिदिनो आरो ओंखाम जानायखौथ' नुबाय थायो आं नोंसोरखौ सानैजों दाउ बेदर अमा आलु होबाय थायो खाथियाव नायथोंसैलै बेवाइखौ फैदो फै गोदो जोनोमाव बिमा सासेनि फिसामोन खोमा जोङो दाबो बिराद अनलायलायो आरो आंखौ फुल सापर्ट होग्राया बेनो आरो लाइक खालामना हो एसे नङाबाथ' भिडिअ हारसिङै जायाना नैबे आंनि बिजावजालि आरो आंनि थाखाय लाइक खालामना हो आंनि बिबोनांनि चेनेलाव दैहुं नार्जारि ना औ इउटुब चेनेला आंनि भिउवार्सफ्राबो शेयार खालामनानै होबानो जाबाय औ शेयार खालामलायदो गाइसमोन बयबो अनलायनानै गावजों गाव सापर्ट होलायबासो जौगानो हायोना औ ओंखायनो होमबा दोनथ'नोसै नामा औ दोनथ'दो मोनाबाय बिदाय लानायनि सम फैबाय गासिबो गया जाबायना औ जाखांबाय नैबे बिथांखौ एसे बिदाय लानाय समाव होनहरदो फन फैदों खोमा र'दा हरफिनसां थांसैना नोंसोरो आगैमोना औ थांसै जेबि ब्लगखौबो सापर्ट खालामबानो जाबाय आंनि भिउवार्स लोगो नोंथांमोना नै बेहाय फन फैदों ना फन फैदों न बाय थांसै ना थांसै चलो घर में दे बिदिब्ला जेबो मोनजानाय जायासै जाबाय गोजोनथों थेंक इउ भेरि माच लाभ इउ अल ओंखाम जागोन अमा बेदरमोन